खुलुमबाय गासैबो ससियेल मिडिया आरो जि निउस रादाबफोर दं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय आरो हामबायना आंनि मुङा बिरदुल दैमारि आं दायो दिल्ली इउनिभारसिटियाव आंनि ग्रेजुवेसनखौ खालामगासिनो दं पलिटिकेल अनार्सआव आंनि गामियानो जादों गेरसं आंनि कनस्टिटुयेन्सिया भैरबकुंड कनस्टिटुयेन्सि ओमफ्राय VCDS सनाय VCDC दिनैनि पार्सनेलिटिखौ जों सोंनो सानदों बे समाव नोंथाङा जेब्ला फरायफुबाय थायो नोंथाङा उन्दैनिफ्रायनो मेगन खानामोन नामा? आं उन्दैनिफ्रायनो मेगन खाना आं बाय बार्थ आं फिजिक माबा आंनि मेगना नुवा बाबा आंनि पेरेन्टस आंखौ फरायहोदों बेसानो नार्सारिनिफ्राय 10निफ्राय 12 बिदिनो ग्रेजुवेसनखौबो दायो दिल्ली इउनिभारसिटियाव फरायहोबाय बिदि आरो बबे स्कुलाव फरायोमोन नोङो? आं फार्स्टआव जतिनिकेतन स्कुल फर द ब्लाइन्ड बे मोनसे प्राइभेट स्कुल दङमोन सिस्टारफोर दैदेननाय क्लास नार्सारिनिफ्राय क्लास 5सिम फरायबाय ओमफ्राय 6निफ्राय 10सिम सेन्ट मनफर्ट बे माबायाव 10 माइलाव बेयाव फरायबाय गुवाहाटी GS रड ओमफ्राय 11 12खौ आं कटन इउनिभारसिटियाव खालामबाय कटन इउनिभारसिटि पानबाजार ओमफ्राय बिनि उनाव आंनि ग्रेजुवेसननि थाखाय आं दिल्ली इउनिभारसिटियाव आं पलिटिकेल अनार्सआव आं ग्रेजुवेसन खालामो। मिडियामा इंलिश मिडियाममोन ना मा मिडियाममोन? आंनि मिडियामा इंलिसानो क्लास नार्सारिनिफ्राय दासिम इंलिश मिडियामानो आंनिया। दाने मेगन नुवा होनोब्ला गासैबो सानो दे मा होनना फरायगोन बबे एंगेलजों फरायगोन होनना सानो स' नोंथांनि वे अफ स्टाडिसखौ फोरमायगोन नामा माबायदि फरायो? जेनेबा आंनि स्टाडिसआ बिदि जाहैबाय जेनेबा ब्रेल लिपि होननानै मोनसे माबा दङ जेराव जों बेखौ दांनानै फरायो जों ओमफ्राय बेबायसा जिथा 10 सेम जेनेबा आं फरायबाय बे बेसानो फरायलांबाय खिन्थु 11 12आव आं बिदि बेसेबां फेसिलिटिस मोनासै खारन जोंनि आसामाव बेसे जेनेबा ब्रेल लिपिनि एसेबां फेसिलिटिस गैया दंनाया होमबाबो एसेबां गैया जेसेबां जोंनि जेनेबा मेगन नुयिनि थाखाय नांगौ एसेबां गैया बिथांमोना बेबायदिनो 11 12 दासिम जि ग्रेजुवेसन बेयाव आं मबाइलनि थ्रुयैनो आं फरायगासिनो दं बे मबाइलाव जेनेबा इउटुबनि गेजेरजों जेनेबा जिफोर चेप्टार्सफोरखौ जेनेबा एक्सप्लेन खालामो टिचारफोरा बेखौनो जेनेबा रुमाव थानानै आं बेखौनो खोनासंफिननानै आरो जेब्ला माबा मोनसे डाउट जायोबा आंनि सिनियर्सफोरखौ आं फन खालामनानै आं सोङो जेनेबा बियो मामोन बिदि सोंनानै जेनेबा आं फरायलांगासिनो दं आरो ओमफ्राय जिहेतु एग्जामनि बेला फैबाय बे एग्जामनि बेलायाव जेनेबा 9 सेमथ' आं जेनेबा ब्रेल लिपियावनो लिरदों ओमफ्राय बे जिथा 10 आरो बिदिनो फार्दार स्टाडिस आं खालामलांबाय थाबाय बेयाव जेनेबा आंनि सासे हेल्पार जों लानांगौ जायो जेनेबा जायहा मेगन नुनाय बिथाङा आंनो कुइसनखौ फरायना होयो आं आनसारखौ बुंना होयो बेबायसानो एग्जामखौबो लिरनाङो आरो जि जबनि बेलायावबो बेसानो खालामो आरो जेनेबा जायहा स्क्राइबार बिथाङा आंनो कुइसनखौ फरायना होयो आं आनसारखौ बुंना होयो आरो बिदिनो जेनेबा जिखुनु एग्जामाव कम्पिटिटिभ एग्जाम्सआव बा आंनि ग्रेजुवेसननि एग्जामाव बेबायसानो लिरलांबाय थाबाय आरो आं दा हान्था मेलानि बेलायाव मा बुङो दिनै मेगन खाना जानाय दिल्ली बायदि सहैबाय नोंथाङा नुदोंना नों दिल्लीखौ मेगनथ' नुवा जेनेबा दिल्लीखौथ' आं जेनेबा मेगनजों नुवाखै होमबाबो जेनेबा आं दिल्ली इउनिभारसिटियाव फरायनो मोनबाय बहुत आं गावखौनो बहुत प्राउड जायो आरो जेनेबा आं मेगन नुवाबाबो आं दिल्ली इउनिभारसिटियाव फरायनो मोननाय हान्था मेलायावथ' जेनेबा प्रब्लेम जायो होमबाबो जेनेबा थट खालामनानै थांनाङो जेनेबा आन्दाज गारिफोरखौ जेनेबा जों नटिस खालामनो माबा खालामनो गोनां जायो जोंनि खोमा मोननैया जि खोमा फारनै दङ बेखौ जों फुल एटेनसनाव दोननाङो जेनेबा माथिं गारि हायदों माथिं मा आवाज हायदों बेखौ खोनासंनानै जों फल' खालामना थांनाङो आरो बिदि बुङो नामा नोंथाङा नोंथांनि खोमायानो नोंथांनि मेगन होनना बुंगोन नामा? जेनेबा आं बेखौनो बुंनो सानो जेनेबा आसा मेगन नुवा जोंनि खोमानि दारैनो जेनेबा आं दायो ट्राभेल खालामनो हायो आरो जेनेबा दिनै हारसिं थां दिल्लीयाव हारसिंनो थाङो जास्ट उदालगुरि स्टेसनसिमल' आंनि पेरेन्टसा दोनहैयो ओमफ्राय बिनि उनाव आं हारसिंनो थाङो आरो प्रब्लेम जाफेराखै खुनु दिन जेनेबा दासिमथ' जेबो प्रब्लेम जायाखै जेबो प्रब्लेमबो जायाखै जेबो तारनाबो मोनाखै आं जेनेबा ट्रेनफोरावबो आं दासिम मोजाङैनो जारनि खालामलांनो हाबाय थादों आरो दासिम एजुकेसननि बेलायाव आं सोंनो सानदों नोंथाङा मेट्रिकआव बेसेबां मोनो पारसेन्टआ? आं क्लास 10आव 84.2मोन 84.8मोन ओमफ्राय माबायाव 12आव 70%मोन दिल्ली बायदि इउनिभारसिटियाव फरायो दा मा सेमिस्टार मोनखो दायो 6 सेमिस्टार कमप्लिट जाबाय आरो दायो बोसोरसे दंबावो खारन जेनेबा 2020 जि NEP निउ एजुकेसन सिस्टेमखौ जों नायनो थाङोबा बोसोरब्रै जाबाय ग्रेजुवेसना दा बेखौनो खालामबाय थादों आरो कमप्लिट जाथ'वाखै दा बोसोरसे दंबावो 27आव जोबगोन दा फैबाय थानाय समाव फार्दार स्टाडिस सिमां नुबावदों नामा? जेनेबा आंथ' सानदों जेनेबा बे फार्दार स्टाडिस जोबखांनानै जेनेबा आं मोनसे कचिं लानो सानदों जेनेबा UPSC हक APSC हक जिखुनु मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम्सनि आं कचिं लागोन ओमफ्राय कचिं लानानै आं जे सासे साक्सेसफुल स्टुडेन्ट जायो फिउचाराव जेनेबा आंनि पेरेन्टसफोरखौ जे आं नायलांनो हायो दायो जे बिथांमोना आंनि थाखाय जे खस्थ' खालामदों फिउचाराव जे आं बिनि फिननायखौ आं बिथांमोननो होफिननो हायो आं बेखौनो हास्थायो आरो बुंनांगोन दिनै नोंथांनि
मामा बाबाया मा मावो मा दाङो नोंथाङा मेगनजों नुवा बाट नोंथांनि बाबा बाबायानो खोथाखौ गारसोनानै दोनासै बेनि बेलायाव मा बुंनो सानदों? जोबोद बाख्नायो आंनि पेरेन्टसफोरखौ बिथांमोना आंखौ एकदम गारसोना दिनासै नों जे जेनेबा फरायनो हाया मेगन नुवा बिदि होननानै जेनेबा बिथांमोना आंखौ माबा जेनेबा बेबायसानो आंखौ डिप्रेसनाव लाबोआसै बिथांमोना आंखौ फरायबाय आं हाजासे हामबाय होनो आंनि पेरेन्टस आंनि आंनि गामिनि मानसिफोर आरो न' खाथिनि जेनेबा जेसां रिलेटिभसफोर दङ बिथांमोनखौ आं हाजासे हामबाय होनो बिथांमोना आंखौ बहुत थुलुंगा होदों फरायनायाव हक गेलेनायाव हक गासैयावबो बिथांमोना आंखौ थुलुंगा होयो बिथांमोना सापर्टिभ आंनि थाखाय बिथांमोना जिफोर हेल्प नांगौ बिथांमोना आंखौ जेनेबा जि हेल्प नांगौ बिथांमोना आंनो होयो आरो दा मोनसे बेला आं सोंनो सानबावदों जे जिखिनि मेनलि फाइनान्सियेल होननो थाङोब्ला दिनै फाइनान्सियेलि सापर्टआव बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मा खावलायनो सानदों? आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट जि हाग्रामा महिलारि सार बिथाङा एस ए चिफ बिथाङा आंनो जेनेबा फिसा अनसुंथाइ होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन जाहाथे आंनि फार्दार स्टाडिसफोराव आं मोजाङै फरायलांनो हायो आं जि ड्रिमखौ आं प्लान खालामदों बे ड्रिमाव जे आं सासे साक्सेसफुल जालांनो हायो सासे साक्सेसफुल स्टुडेन्ट जालांनो हायो आं बेखौनो खावलायो। लाइफ टाइमनि थाखाय खावलायनो सानदों नामा जे माफोर नोंथांनो साख्रि फिसाफोर होगोन नामा होननानै बिटिसि गभर्नमेन्टआ? लाइफ टाइमनि थाखाय आं बुंनो थाङोबा जेनेबा आंनो फिसा एसे जेनेबा आं सोलिनो हानाय आं मावनो हानाय माबा मोनसे जब होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन आंनि न'खरफोरावबो बहुत हेल्पफुल जागोन बियो खारन आंनि पेरेन्टसफोरा दायो आंखौ थै गोलोमदै खालामनानै बिथांमोना खस्थ' खालामनानै आंखौ फरायहोदों बे फिउचाराव जे आं माबा मोनसे फिसा जब मोननानै जे आंनि पेरेन्टसफोरनि थाखाय आं सासे सापर्टिभ मेम्बार जानो हायो आं बेखौनो सानो आरो। लास्टलि मोनसे कुइसन खालामबावो नोंथांनाव फाइनान्सियेलनि बेलायाव फैसानि बेलायाव दिनै नोंथाङा मेगन खाना जानो हागौ बाट फैसाखौ नोंथाङा मोनदाङो नामा बेसेबां फैसाया मा जेनेबा हान्था मेलानि बेलायावहाय गोबां प्रब्लेम जायो मोजां मानसियानो जायोब्ला दिनै नोंथांनि बेलायाव बहुत सोमोनांथाव बाथ्रा मा बुङो फैसाखौ नोंथाङा मिथियोना बेसेबां बेसेबां फैसा? फैसाखौ जुदि जों बिदि खालामो आरो जेनेबा न'निफ्रायनो थांनायाव जेनेबा मालाबा मबाइलाव मोनसे एप दङ मानि होननाय बेयावनो जेनेबा फैसाखौ स्केन खालामनानै आं डिभाइड खालामना लाखायो आरो जेनेबा 10, 20, 100 बेखौ डिभाइड खालामना लाखायो बिदिनो होयो आरो आं जेनेबा दा हमना ला ओमफ्राय फैसा बायना जायोब्ला उसुबिदा जाया? जेनेबा खायसे जायगायाव जेनेबा जेराव आं जेनेबा गावखौनो जेनेबा आनसेफ मोनो बेयाव आं जेनेबा अनलाइन पेमेन्ट खालामनो हायो आरो जेनेबा गुगोल पे टाइप फैसाखौ सिनायोना नोंथाङा हमदांनानै? फैसाखौ जेनेबा सिगाङावबा सिनायोमोन दाबो जेनेबा खायसे फैसाया जेनेबा फिसा जाबाय गिदिर जाबाय बेयाव मालाबा कनफिउस जायो आरो हमदांनो हाया आरोना नोंथाङा गोबां फिउचार प्लेनिं दंबावो ना फरायनो? फिउचारखौ आं जेनेबा बानायना लादों जेनेबा आं जेसेबां हायो आं फरायलांगोन जुदि आं गेजेरफोराव जेनेबा जब मोनोबालाय होमबाबो आं जेनेबा एक्सेप्टेबोल आंनि पेरेन्टसखौ आं जेरैखि जाया आं आंनि पेरेन्टसफोरखौ जेनेबा फिउचाराव जे सापर्ट खालामलांनो हायो आं बेखौनो जेनेबा हास्थायदों आरो दायो जेनेबा